नायलाय नै बेखौ उफ्रुजोब्बाय आसुरिसो नालाय सबायजों माजों संदों ना रायनाया आरो नों बे दहाय फुङावबो लोंखांबाय बे नों दाबो ओंखामजों लोंगोन नामा सना नों आं हालालै आं भिडिअखौनो खालामनाय जासिगोन आं गोफोर माशरुम सिमला मिर्चि ओमफ्राय नैबे हानि सबाय आरोना ओमफ्राय जेबो गैया दिनै ओइ ओंखाम जादो मानोथो माबाबाय थाखो जिरायबाय थाखो ओंखाम जादो थो आखाइ आथिं सुबाय आथिं सुबाय जोंना ओंखाम जानो बिनिफ्राय हानानै जागोन दे होमबा ओइ मबाइला दोन ना बाबारे ओंखाम जानायफ्राबो मबाइल नङाबानो जाया बेजोंहाय आसरित जादो दे गुसु जागोन दा आरो नों बे दहाय फुङावबो लोंखांबाय बे नों दाबो ओंखामजों लोंगोन नामा सना नों आं हालालै आं भिडिअखौनो खालामनाय जासिगोन आं नों अयनायद्राय जाबाय सना आं मिथिया लोगोफ्राबो आंजों रावबो सापर्ट खालामा कमेन्टफ्रावबो बुङा लोंनाङा होननानैबो सोरबासो बुङो सोरबाथ' बुंहरसो लोंनांगौलै बैनाय ओरैनानैसो बुंहरो लोंनाङा होननानैसो बुंनांगौ लोगोफोर कमेन्ट खालामहर बिगुमैफोरखौ बिबनां जानायफ्रा होनबा जानोसै माने सुबाय दाम गोसाखाना बहुद दाम गोसा जादों ना मिथिदो दासो दिनैहाय मैगं बायनानै आंसो माबायदि माबायो इसां दाम गोसा बिन्स आधा किल' 50 थाखा मिथिबायना हानि सबाया सेरसेयाव 70 थाखा सेरसेयावनो आधा किल' 70 थाखा नों अबेनिफ्राय लाबोदो इसां दाम गोसा जादों ना देन लोगोफोर होनबा जानोसै नै सासेया दा भाजिफोरखौबो जाजोबलायगोनलाय आंहा भिडिअ खालामस्लाबनायावनो जाजोबगोन दा बा भाजिखौ लाजोब्बाय नोङो आसरित मानसि नालाय भाजिखौ लाजोब्बाय आरो आङो थारमाने एसेबो दोनासै आरो खम जानो न'आव जयै जाग्रा मानसि ना मुथि जायो मा मुथि जानो मा जरै बा हिनजावफोरनिया थारमाने न'नि खामानिया जेबो नङा नामा हस्सा लोगोफ्रा आं दिनै मोनसे बाथ्रा बिदिनो बुंबाय थायो आंखौ मानो बुङो मिथिया बिराद मेगन सायोसो ना मायो न'नि खामानिया थारमाने हिनजावफोरनि थाखाय एख'आनो नङालै बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो बियो आंखौ नोंनि बायदि आजादि मोनजायो गोथाव संना होनानै हिनजावा जिराय सेरेब लोंनानै बुंलाय सोरबा मोनजादों सोरबा एथुरादों मा चलेगा करना रे ये होना चाहिए ना मुझे सब ना जाजोब्बाय नायलाय नै बेखौ उफ्रुजोब्बाय आसुरिसो नालाय सबायजों माजों संदों ना रायनाया आरो मानो सोलालाबायनो नै लोगोफोर नै गावहा